बिचाराया दाख्लैबावै ससियेल मिडियायाव फैनानै गाज्रि बायदिसिना भिडिअ खालामना देखायबाय, दोखो दोखो रायजाबाय, हमनानै मिटिं खालामजाबाय, सोबाजाबाय। हेलो एवरीवन, वेलकम टू बेक माय इउट्यूब चैनल। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बि बर' इउट्यूब चैनल फिन खनसेबाव बरायहरनाय जाबाय ना लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै गोदान आपडेट लाना फैदों ना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय जाबाय ना लोगोफोर। खनजिथा बर'नि आरो मोनसे गोदानै माबा मोनसे ओंखारबावलायबाय ना लोगोफोर। थांनाय दाख्लै बावैसो गाज्रि भिडिअनि आरो भाइरेल जानानै थांखाबाय आरोना लोगोफोर। आरो नैबे दानि बे जिनाखि एलबाम ओंखारदों आरोना लोगोफोर, बे एलबामनि सायावबो दायो मोनसे आपडेट होगोन। खनजिथा बर'नि बागै नैबेवहाय माबा मोनसे लिरनानै होदो आरोना लोगोफोर। नोंथांमोना नैबेखौहाय नायनानै फरायदो आरोना लोगोफोर। आं फरायना होथ'ला आरोना लोगोफोर, मानोना मबाइला गंसेल' नालाय, बेनि थाखायनो आं फरायना होथ'ला। बेनिखायनो नोंथांमोना नैबेखौ फरायदो आरोना लोगोफोर मा बुंदों। नैबेवहाय आदा जेम्सआ मा बुंदों, नोंथांमोना नैबे आदा जेम्स बुंनाय बाथ्राखौबो नोंथांमोना खोनासंलांनो हागोन आरोना लोगोफोर। थुदो बिदिब्ला नोंथांमोना खोनासंलांदो आरोना लोगोफोर। दैदेन आरो सोरो मोनसे एलबाम जोबोर बाख्नायथाव जादों। बिचाराया दाख्लैबावै ससियेल मिडियायाव फैनानै गाज्रि बायदिसिना भिडिअ खालामना देखायबाय, दोखो दोखो रायजाबाय, हमनानै मिटिं खालामजाबाय, सोबाजाबाय, बुजाबाय। दिनै आरोबाव बिखौ ओरैबायदि रायदो फेसबुकाव मानसिफोरा, बिफोरनो एक्ट्रेस जायो नामा, भाइरेल जानायनि उनावसो एक्ट्रेस जायो। आरे भाई, सोरबाफोर एक्ट्रेस जानो गोसो दङ, फैसा दङ, सल' बानायनो हो, मोसा, रावबो बादा होआखै जोंनि बर' हारियाव, गावबा गाव गोसो बानाय। नाथाय बाख्नायथाव बाथ्राया बेसो, बिनि एलबामखौ ओरैबायदि अनसायदों, गिदिर 1.5 लाखनि सायाव साबस्क्राइबार थानायाबो, सोरबाया गिदिर एक्टर एक्ट्रेसाबो हाबवाखै, बेनि भिउसजों बारस'लांदों। गुबुननि भिउसखौ बारस'लांदों। आरो कमेन्ट बक्सआव थांनानै नायहैथां, गुबुननि कमेन्टआ 500 बा बेनिया 2000 जानोसै। अब्लानो बेनिफ्राय जोंनि बर' समाजनि नालाय, फिसा मानसि, फिसा थाखोनि मानसि, गोसोबायदि फेसबुकाव रायफैदों, भाइरेल जायोब्लासो एक्ट्रेस जानो हायो हा। नाथाय जोंनि बर' समाजनि गेजेराव गिदिर मानसिफोरखौ रावबो फेसबुकाव फैनानै मोनसेबो लिरनो हाया। बेसेबांबा गिदिर मानसिफोरनि गोरोन्थि दङ, नाथाय सासेबो मानसिया फैनानै फेसबुकाव बाथ्रा बुंफैनो हाया आरो लिरफैनो हाया। नाथाय फिसा मानसि, सादारन मानसिखौ गोसोबायदि लिरगोन, गोसोबायदि रायगोन, गोसोबायदि नाजागोन। आरो जायफोरा फेसबुकाव फिसा मानसिखौल' रायनो सानो,